साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव लांहिन कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कार्बि थुनलाइ आफाद बे मोननैजों जथायै लोगो नांनानै जोङो साहित्य एकाडेमिनिफ्राय गाहायै मोनब्रै हाबाफारि खुंफुंनाय जादों। गिबियावनो जाहैबाय खन्थाइगिरि मेल, बेनि उनाव सुंद' सल' फरायथिनाय, बेनि उनाव कार्बि आरो बर' आइजो लिरगिरि जथुम, बिनि उनथाराव जोबथारनाय हाबाफारिया जादोंमोन जोंना पेनेल डिस्काशन आरो बे पेनेल डिस्काशनाव जोङो ना हमनाय आयदानि सायाव सावरायनाय जादोंमोन। हाबाफारिया जोबोद मोजाङै जालांदों। जोंनि बियो गिबि हाबाफारि, जों साहित्य एकाडेमिनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो बेबायदि हाबाफारि खुंफुंनो होननानै साननाय जादोंमोन, नाथाय जोङो गोबां जाहोननि थाखाय बेफोर हाबाफारिखौ लाबोनो हानाय जायाखैमोन। नाथाय बावैसो साननि सिगांनिफ्राय जोङो बेखौ थांखि लाथारबायदि जोङो माने लांहिननि बर' लिरगिरिफोरखौ लानानै जोङो बेबायदि मोनसे थुनलाइयारि जथुम खुंफुंगोन। बेजों लोगोसेनो जिहेथु जोंना कार्बि लिरगिरि बिथांमोनहाबो बेबायदि लिरगिरि जथुम खुंनो, थुनलाइयारि हाबाफारि खुंनो थाखाय जोंखौ साहित्य एकाडेमिनिफ्राय खावलायबाय थादोंमोन आरो बे खावलायनायखौ लाखिनानैनो जों दिनै बर' आरो कार्बि लिरगिरिफोरनि गेजेराव मोनसे लोगो हमलायनाय थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। हाबाफारिया थारैनो जोबोद जाफुंसार जादों। मानो होनोबा बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां लिरगिरिफोरा गावसोरनि खन्थाइ, गावसोरनि सुंद' सल' बेफोरखौ फरायथिनायजों लोगोसे बेवहाय जे पेनेल डिस्काशन जादों ना हमनाय आयदानि सायाव, ना हमनायाव जोङो मा मुवा बेसादफोरखौ बाहायो, ना हमनाया माने कार्बिफोरनि धोरोमारि मोनसे बाहागो, बिथांमोना धोरोमाव आसार खान्थियाव नाखौ बाहायथारनांगौ जायो, बेफोरखौ बिथांमोना बुंथिदों। बेनि गेजेरजों जोङो खाथि थालायनाय हारिसाफोरबाबो, जों जुदिअ थागिबि माहारि खाथि थालायनाय हारि, थेवबाबो जोङो मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जोङो रावफोरखौ बुजिलाया, रायज्लायलायनो रोंलायलाया। नाथाय दिनैनि बेबायदि लोगो हमलायनायनि गेजेरजों जोङो बेखौ मोनथिलायनायनि मोनसे खाबु जादों। जोङो माने गावजों गाव थागिबि माहारिफ्रा माबोरै खौसेथियै थालायनो हायो, बिनि आसारखान्थिखौ, जोंनि आसारखान्थिखौ जों माबोरै एक्सचेन्ज खालामलायनानै लानो हागौ, बेखौ जोङो दिनै सावरायनानै मोननो हादों। आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथिल' नङा, जोंहा जिहेथु जोंनो नलेजनि आंखाल जायो, बे नलेजखौ जों दिनै माने बांसिनै आरोबाव अर होनायनि खाबु जादों। दा बिनि थाखाय जोङो थारैनो लांहिननि थागिबि बर' बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोन। बिथांमोननि मददआव लोगोसे जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जाय बिथाङा मावफुं सोद्रोमा, सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा, बिथाङा जोंखौ जेरैबायदि मदद खालामबाय, बिथांनिसिमबो जोङो जोबोद साबायखर बावगोन। लोगोसे बेयाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांमोना जोंखौ जेरैबायदि मदद खालामबाय बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन आफाद गौथुमफोराबो जेरैबायदि मदद खालामबाय, बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो। आरो जोंखौ बेबायदि हाबाफारि खुंनो थुलुंगा होनायनि थाखाय जोङो साहित्य एकाडेमिनिसिमबो जोङो साबायखर बावबाय। जोबोद साबायखर।